बिदि बुंजायोबाथ' गोसोआ जोबोद दुगानाय मोनो बुंनो थाङोबा जेब्ला बे फिल्मनि बादै राजाया आंजों डिसकास खालामदोंमोन आङो सासे दा हाबा जाखांनाय हिन्जाव नोंथांमोनहाथ' बयबो मिन्थियो बेजोंनो लोगोसे आं सासे बिमाबो दा गासैबो दायित्वखौनो गारनानै माने दोनथ'नानैबाबो आं बे फिल्मखौ थारमाने बानायनो बिराद गोसो जादों आरो मानो थाखाय मानो होनबा बिराद मोजां मोनदों आङो बेनि सल'खौ स्ट'रिखौ बिनि थाखाय आं बे फिल्मखौ एकदमबारे बानायथारदों बिनिफ्राय दा नोंथांमोनहासो बुंनो हासिगोन आरो माबायदि मोनदों औ बानायलांबाय थागोन जेसेबां हायो आङो ट्राइ खालामगोन आरो आं एक्टिं केरियारखौहाय लाखिलांबाय थागोन बे सावथुना सिनेमा हलावबो फैगोन आंनि मिथिनायाव फैगोन थाबैनो फैगोन होननानै आं थेंक इउ गिबियावनो आं नोंथांमोननिसिम आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय साबायखर बावग्रोनाय थाबाय आरो सिगाङावनो फोरमायनो सानो जे रायजोफोरनि अननाय बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय बेवहाय आंखौ एक्टिं खालामनो थाखाय आदा राजा डाइरेक्टर आदा राजायाहाय बेखौ आंनो चान्स होनायनि थाखाय आङो बेखौ साबायखर बावनो सानो बेनो आंनि गिबि मुभि सावथुन फुल मुभि माने फुल सावथुन आरो बिराद गोजोननाय मोन्दों एक्टिं खालामनो मोननानै आरो नायनानै दिनै बिराद मोजां मोनबाय आरो शुटिंनिफ्रायनो आङो बिराद एक्साइटेडमोन आंनि मुभिखौ नायनो थाखाय दिनै नुनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो रायजोफोरनि गिबियावनो जोबोद साबायखर दङ बिराद मिजिं दङ बेबायदिनो एक्टिं खालामलांबाय थानो आरो बिराद इन्ट्रेस्ट दं आंहा बेवहाय जे सावथुनफोरावहाय एक्टिं खालामनो बा मा मोनो बिराद गोजोननाय दङ बिराद नाजानायबो दङ बिनि थाखाय आङो रायजोफोरनि अननायखौ जेब्लायबो हास्थायो बेनोसै आरो औ बिराद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफ्रा दे जोंनि सावथुनखौ बेबायदि अननाय होदों बेबायदि लैहोर लैहोर फैनानै नायफैदों बिराद गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरनिसिम जोबोद जोबोद साबायखर आंनिफ्राय बेनो औ आरो जे जायगा जायगा देखायगोन बे सावथुनखौहाय जोंनि मोसा सावथुनखौ बयखौबो नायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय गिबियावनो आं बयबो खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दिनै जोंनि मोसा सावथुनखौ नायखांनानै गोबां रायजोफोरा जोंनो अननाय जासिदों जोंनि मानगोनां EM रेवरेवा सार आरो रनेन नार्जारी सारमोनाबो नायनानै आंखौ जोबोद मोजां जादों होनदों सावथुनखौ आरो बेबायदि अननाय आरो पजिटिभ फिडबेक मोनबानो जों साबसिननिफ्राय हाबसिन सावथुन बानायलांनो नाजाबावगोन आरो बेबादिनो बर' सावथुन आरो बर' हारिखौ जेसेबां हायो जौगानायाव नाजालांबाय थागोन मोसा सावथुनखौ आं एक्चुवेलि जेला लिरजेनदोंमोन आं फार्स्ट अफ अल आं मोननै जेनेरेसननि लाभ स्ट'रिखौ देखायनो सानदोंमोन आरो जे ओरैबायदि जानांगौ जेनेबा बिसोर मोनसे समाव गोसथोलायदोंमोन आरो उनाव मोनलायलाया बा खाफाल बा बरादा ओरैबायदि गेलेफिनो जे बिसोरनि गथ'फ्रा बिसोरखौ सानसे समाव इउनाइट खालामहैफिनो आरो बे जाबाय मोनसे बराद बे कनसेप्टखौ लानानैनो आङो सोरजिबाय ओमफ्राय दा बाव एसे जोंनिबो सावथाल दावरावबो सोदेरबाय एसे बड'लेण्ड बा जोंनि BTC मोननायखौबो सोफाबाय स' गासैखौबो सोफानानै बे मोसा सावथुनखौ माने जोनोम मोननाय जादों आरो लिरनायाव आं बे सावथुनखौ फुराफुरि क'क्राझारावनो कमप्लिट खालामदों क'क्राझारनि खाथि स्पेसियेलि सेसापानि गामि खान्थालगुरि गामि सुकुनजरा गामि थिनखना गामि बेफोर गामिनि आंखौ बहुद हेफाजाब होदों बे शुटिंखौ फोजोबनायाव आरो आलदायावथ' बांद्राय लानाय जाखायाखै बे क'क्राझार ओनसोलावनो बांसिन लानाय जाखादों आरो बे सावथुनखौ बे मोसायानो जाहैबाय आंना लिंसार जाय मेन हिर' बिथांमोननि बिथांमोननि एक्टिंखौ नायनानै बिथांमोननि फाव खालामनायखौ नायनानै पाब्लिकफ्रा जोबोद मोजां मोनबोदों आरो बे मोसा सावथुनखौबो नायनानै आं सानो जे पाब्लिकफ्रा लिंसार बसुमतारी फुजि बसुमतारी आरो जोंना फार्स्ट टाइम इन्ट्रडिउसिं सुदेम सना रामसियारि आरो बिबेक गयारि मोनाव जोबोद मोजां अभिनय खालामदों आरो लोगोसे जोंना जाखांफुनाय मनिषा मुसाहारियाबो स' गासिबो आर्टिस्टआ आं सानो आंनि मोसा सावथुनाव जोबोद मोजां खामानि मावदों आरो फैगौ समनिखौथ' आं दा जेबो होनथ'ला खालि दा जिहेतु एसे लिरनायखौ स्टार्ट खालामदों आं थाबैनो माने जुदि मोजां कनसेप्ट खर'आव आइडियाफोर फैयोबा आं नाजागोन जे मोजां सावथुन लिरबावनो आरो डाइरेक्सन खालामलांबावनो दा जों इनिशियेलिथ' बिदि प्लेन गैयामोन बाट जाहाथे दा आंखौ गोबां लोगोफोर फ्रेन्ड्स फेमिलिया होनदों जे सानसे समाव सिनेमा हलावबो देखायगोन स' जों निश्चय बे सिनेमा हलाव रिलिज होगोन थाबैनो
आंथ' गिबियावनो माने रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो अननाय बाहरबाय मानोना बिथांमोननि अननाय मोनदांब्ला सावथुनाबो देरनो हाखाया रायजो राजाफोरनि सापर्ट आरो बिसोरनि बै फिडबेक आरो बिसोरनि बे कपारेसन मोनबासो जों सावथुनखौ देरहोनो हाखायो स' आं बयबो रायजो नायगिरिफोर जायफोर दिनै प्रिमियार श'आव फैदों आरो लोगोसे गोबां जिल्लायावबो दिनै मोसा सावथुनखौ देखायदों स' गासैबो जिल्लानि नायगिरिफोरनिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बाहरनाय थाबाय गोजोन्थों।